खुलुमबाय एडुकेस बड'लेण्डआव नोंथांमोनखौ फिन बरायबाय। दिनै नोंथांमोननि सेराव फिन लानानै फैफिनदों सोंनाय फिननाय आयदा। फंबाय बिनानावमोन, दिनै सोंनाय फिननाय आयदायाव भारतनि, आसामनि आरो जोंनि ओनसोलनि माखासे सोंथिफोरखौ जथायनानै फिननाय होनो नाजानाय जादों। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा दानो खालाम आरो बेल आइकनाव थुखावना हो, दामखावना हो, जाहाथे नटिफिकेसना मोनहैग्रोयो। सेथि सोंथिया जादों AFSAPA मा? माने आफसाया मा? आफसाया जादों आर्म फर्स स्पेशेल पावार एक्ट। दासिमबो आसाम मणिपुराव बे आयेना सोलिगासिनो दङ। नैथि सोंथि, भारतनि गिबि सुबुङा सोर बा हादोरनि गिबि सुबुङा सोर? हादोरनि गिबि सुबुङानो जादों हादोरगिरि। जोंनि हादोरनि हादोरगिरियानो जादों गिबि सुबुं। थामथि सोंथि, LED-नि आबुं मुङा मा? LED-नि आबुं मुङा जादों लाइट इमिटिं डायड। ब्रैथि सोंथि, LCD-आ मा? LCD-आ जादों लिक्विड क्रिस्टेल डिसप्ले। बाथि सोंथि, CFL-आ मा? CFL-आ जादों कम्पेक्ट फ्लुorescent लेम्प। दथि सोंथिया जादों USB-आ मा? USB-आ जादों इउनिभार्सेल सिरियाल बास। स्निथि सोंथि, वाइफाइआ मा? वाइफाइआ जादों जों बयबो बाहायो आथिखालाव इन्टारनेटआव, बे जादों वायारलेस फेसिलिटि। दाइनथि सोंथि, भारतआव बानायजेननाय खारजेननाय साखा खबनै मटर साइकेला मा? भारतआव बानायजेननाय साखा खबनै मटर साइकेला जादों रयेल एनफिल्ड बुलेट 350cc। गुथि सोंथि, ब्रिटिश खुंनाय समाव गिबियाव भारतनि राजथावनिया बबेहायमोन? जों बयबो मिथिगौ, ब्रिटिश खुंथाय समाव गिबियाव भारतनि राजथावनिया जादोंमोन कलकाता, नाथाय बेखौ दिल्लीसिम लांनाय जायो उनाव। जिथि सोंथि, आसाम हादोरसा दंफाङा मा? आसामनि हादोरसा दंफाङा जादों हलं। हलंआ जादों आसामनि हादोरसा दंफां। जिसेथि सोंथि, सा सानजानि देरसिन हादोरसाया मा? सा सानजानि देरसिन हादोरसायानो जादों अरुणाचल प्रदेश। अरुणाचल प्रदेशआनो जादों सा सानजा हादोरसाफोरनि गेजेराव देरसिन हादोरसा। आसाम आयेन आफादाव बेसेबां बियाब दं एबा आसामाव बेसेबां समस्ति बा MLA-फोर दङ? बे जादों गासै 126 बियाब दङ। जिथामथि सोंथि, NSA-नि आबुं मुङा मा? NSA-नि आबुं मुङा जादों नेशनेल सिकिउरिटि एडभाइजार। जिब्रैथि सोंथि, UGC-नि आबुं मुङा मा? UGC-नि आबुं मुङा जादों इउनिभार्सिटि ग्रेन्ट कमिसन। जिबाथि सोंथि, काजिरङा हादोरारि पार्कआ मानि थाखाय मुंदांखा? मुलुगाव बेयो मानि थाखाय मुंदांखा? काजिरङा हादोरारि पार्कआ थसे गं गोनां गान्दानि थाखाय मुलुगाव मुंदांखा। जिद'थि सोंथि, HE स्कुलनि ओंथिया मा? HE स्कुलनि ओंथिया जादों हाई इंलिश स्कुल एबा हाई इंलिश फरायसालि। सुबुं सासेनि सावस्रियाव गासै बेसेबां हारा दं एबा हारा थायो? सासे सुबुंनि सावस्रियाव 206 हारा दं एबा हारा थायो।
भारतनि फिसासिन रायजोआ मा? जोंनि भारतनि दुइसिन हादोरसाया मा? भारतनि फिसासिन रायजोआ जादों गवा। मख'नाया मोजांदि गवाया सिगां भारतनि बाहागो नङामोन। 19 सोंथि आसामाव मा दानाव बांसिन गोजांसिनो? आसामाव पुस आरो माग दानाव बांसिन गोजांसिनो। जोबथा सोंथि भारतनि फिसासिन जिल्लाया मा? भारतनि दुइसिन जिल्लाया मा? जों मिथिगौ पन्डिचेरियाव थानाय माहे जिल्लायानो बयनिसायबो दुइसिन फिसासिन जिल्ला। फंबाय बिनानावमोन, सोंनाय फिननाय आयदाखौ दिनै बेखिनियावनो दोनथ'बाय। उननि समाव फिन नोंथांमोननि सेराव सोंनाय फिननाय आयदाखौ लानानै फैफिनगोन। गुबुन गुबुन सोंथिफोरखौ जथायनानै फिननाय होनो नाजागोन। गोजोन्थों।